हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअखौ अन्नानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरोखि। दा आं गोदान इउटुब चेनेल खुलिग्राफोरनिसिम मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदों आरोखि। जाय बिथांमोनहा इउटुब चेनेल गोदान खुलियो, अब्ला साबस्क्राइबार मोननो थाखाय भिडिअखौ शेयार खालामो, लोगोफोरनो वाट्सएप, फेसबुक बायदिसिनायावहाय शेयार खालामो आरोखि। खिन्थु आं बुंखायो लोगोफोर, भिडिअखौहाय बिदि शेयार खालामलाबायनो नाङा। गोरोन्थि खालामनानै लानाय जागोन आरोखि। नोंनि असे लोगोफोरनो शेयार खालामनाया जेबो नङा। मानो गोरोन्थि जागोन होनोब्ला, बै नों शेयार खालामहरनाय लोगोआ नोंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोना जानो हागौ। हमनानै लादो, नोंनि लोगोआ कमेडि भिडिअ बांसिन नायनो मोजां मोनो बा इन्टारेस्ट भिडिअ नायनो मोजां मोनो, नाथाय नोंना गेम प्ले भिडिअसो बा ओरैनो थाबायलाबायनाय, माबालाबायनाय, रायलायलाबायनाय आरोखि, बिदिखौ मोजां मोना। बियो सानगोन आरोखि, बै गेम प्लेसो माबासो जानला मोनला भिडिअ हरलाबायो होनना नायाबो जानो हागौ आरोखि। नङाबा ओरैनो लिंकआव थुबाय, ससे नायबाय, बिदिनो 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड नायबाय, दोनबाय। दा बिदि मानसिफोरनोहाय नोंनि भिडिअ लिंकखौहाय शेयार खालामनो नाङा आरोखि। नोंनि भिडिअखौ सोर लोगोआ मोजांबाबो गाज्रिबाबो फुल जोबजासिम नायो, बेबादि लोगोनोसो हरनांगौ आरोखि लिंकखौ। मानो हरनांगौ होनोबा, नोंनि भिडिअखौ फुल नायग्रा दंबासो नोंनि भिडिअआबो ग्र' जागोन एबा रेंकआ बारायगोन आरोखि। नोंनि भिडिअखौ ससे 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड नायग्राफोरनो शेयार खालामबाथाय ओरैनो बेकाराव हरनायसो जागोन आरोखि। फाग्ला बिदि 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड नायनायजों मा ग्र' जानांगौ दे, रेंक बारायनाय नङा। जुदि गुसुं नायग्रानिफ्राय फुल नायग्राया बांसिनबा रेंकआ बारायगोन आरोखि। फुल नायग्राया बांसिनबा इउटुबा नोंनि भिडिअनि रेंकखौहाय बारायना होयो आरोखि। आरो गुसुं नायग्राया बांसिन जायोबा भिडिअआ डाउन जालाङो आरोखि। ओंखायनो जाय फुल नायो बिसोरनोल' शेयार खालाम। बिदि सान हर फेसबुक, मेसेन्जार, वाट्सएप, माबा टुइटार, इन्सटाग्राम बिदियावहाय शेयार खालामलाबायबा जेबो लाब गैया, जेबो लाब जाया आसोलफोर। ओंखायनो आं बुंखायो, जाय नोंथांनि भिडिअखौहाय मोजां मोननानै फुल नायो, मोजां मोननानै बिदिनो सापर्ट खालामो, बैबादि मानसिफोरनोसो शेयार खालामनांगौ आरो भिडिअखौहाय। आं बुंनाय खोथाखौहाय खायसे मानसियाहाय नङा साननोबो हागौ। आङो सैथो खोथाखौसो बुंदों लोगोफोर। जाय गोदान इउटुबार बिसोरनि थाखाय बे भिडिअआहाय नायनायावहाय मोजां जागोन आं आसा खालामबाय। आं बुंनाय खोथाफोरखौ बिसास खालामगोन आं आसा खालामबाय आरोखि नोंसोरखौ। आं दा एसे फंनैसो खोथा खोन्थाबावनो नागिरदों आरोखि। जाय गोदान इउटुबार गावनि इउटुब चेनेलखौहाय ग्र' खालामनो गोसो जादोंबा, बिदिनो 3 4 बा बिदिनो 6 7 भिडिअ हगारदो। ओमफ्राय नों जेनेबा नोंनि भिडिअखौहाय रावबो नाया, भिउआनो खमथार, साबस्क्राइबाराबो खमथार, नाथाय नोङो बिराद नोंनि साबस्क्राइबार, नोंनि भिउआरफोरखौहाय बुरजा जाजानो लुबैयो। दा बिसोरबायदि इउटुब चेनेल खुलिग्राफोरनि थाखाय आं मोननैसो ट्रिक खोन्थानो सानदों आरोखि। नोंथांमोनहा खोनासंनानै लाबानो जाबाय। 1 नाम्बार ट्रिकआनो जाहैबाय, फार्स्टआव नोङो क्रमआव थांनानै गुगोल एडवार्ड्स मुंनि मोनसे टाइप खालामनानैहाय सार्च खालामदो आरोखि। बेनिफ्राय वेबसाइट फैगोन मोनसे, बे सिङाव हाबदो आरामसे, बायदिसिना माबा माबि लिरखानाय दंखायो, बेवहाय हाबनानै नायदो, फल' खालामदो। होमबानो नोङो लासैनो नायनानै फरायलाङोबानो मिन्थिगोन आरोखि मारै ग्र' खालामनांगौ, मारै माबानांगौ, बिदिखौ मिन्थिगोन आरोखि।
ओमफ्राय बिदिनो एसे फैसा नांगौ आरोखि बिदिनो नोंनि हिसाब जेनेबा नोंनो 10,000 भिउवार्स नांगौ ना 20,000 भिउवार्स नांगौ बिदिनो 10,000नि थाखाय बिदिनो एसे खम जानो हागौ बिदिनो 300-400 ओमफ्राय 20 बा 30 भिउवार्स नांगौबा बिदिनो 800, 900, 1000 जानो हागौ आरोखि। सेकेन्ड नाम्बारावहाय दङ फेसबुक पेजआवहायबो बुस्ट खालामनो हायो आरोखि जेनेबा साबसक्राइबार मोननो थाखाय नोङो फैसा एसे गारदो ओमफ्राय माबादो सियर खालामदो ओमफ्राय बुस्ट खालामनानै लादो प्रम'सन खालामनानै लानो हायो आरोखि। दा एसेनोसै लोगोफोर उनावहाय आं भिडिअ खालामना हगारगोन आंबो बे गुगोल एडवार्ड्स ओमफ्राय बिदिनो फेसबुक पेजनि सोमोन्दै आरोखि। थेंक इउ फर वाचिं बाय।